सारनर प्रेसमिट खेने ताम कारण तै खेले हामबाय चिनि ताखुं मेडिया न जों तिन और प्रेसमिट मार्क खालायमानि कारण हिगे मनो चिनि मो 26 आश्रामबारी विधानसभा केंद्र विधानसभा तिप्रामथानो कप्लाइनखा ताई लाइट थानाय एडिसी चंमारिवाबो तिप्रामथानो कप्लाइनखा हिंगांगे तिनि जोंगर नुखा नमनजय बिसिओ बीजेपी नि किछु गुंडा बाहिनी रो हाबै पंचायत छेगलाई उरपाटी लागे मियाव बहायनो हाय सेम घटना तिनि बहायनो हाय सेम घटना तो बेखे बरम नाबो साया लासिया बिहियानि तमु आं मनो साना मुसुमु आं सुनो पंचायत हामनानि मुसुम खांगे पंचायत चालांना मुसुम खांगे पंचायत इलेक्शन खायै जिति मानि परे हाबदि एडिसी बुतबो बीजेपी रो हारिजाक विधानसभा बुतबो बीजेपी रो हारिजाक हिंगे तफाना चे लाचिया बरो गुंदामिक फुनुगै पंचायत हामनानि चेष्टा अमहाय लाचिया रंनो बिहिया रंनो गुंदा रंनो तिप्रामथानि सिकला रक नासिगै तंगला नांखांगे जों सबो नंखरनाय ते केसा बरंनि स्वभाव सित्रा तंगु अमहायके बरो पंचायत हाबैदा तिप्रामथानि किछु बरो बै बुलायै अंगलायै दा बरक तिप्रामथानि जरा एक्टिव सेंग्रा रंनो पुलिस केस रिउई जेल दाउई कोर्टो लाइसुरिउई हाजिरा रिउई द हयरानि खायमान बरंनि तेकेसा मबो चेष्टा तो बेखे जैसे पन केस रिथु बीजेपी रो जैसे पन कोर्टो लाइसुरिथु तिप्रामथानि सेंग्रा रक आबुने क्रिया हासि बुबाग्रानि सेंग्रा रक आबुने क्रिया हाथाय दफानि बागै ग्रेटर तिप्रालेनि बागै तिप्रामथानि सिगला रक नांखांखाय लांमासिरि नाय तफानो महाय बीजेपी रंनि केस तेसनो जों क्रिया हासि बरक अरसिमिया सारा तिप्राओ एडिसी बुतो लाइट थाने एडिसी बुतो तो बरक हारिजा 26 आश्राम बारी विधानसभाओ बीजेपी रो हारिजा इंगे 26 आश्राम बारिनि बिसिङो खबदा नमनजे बिसिओ ताङै बर महायके लासे बियाके हामनानि बा हारि आसना हामना मुसुंगांगे पंचायत इलेक्शन खाई जितिमान परे हाबदि आनिको अमनता ते आरो जागा जागाओ बाजार हाटि खायना थांफुरु हाय बुनो थंगुर फनांगो हेंगा आसे किए थंगुर फनांगो पुलिस केस रिवो कोटो लाइसरिवो तै एरिया नि चेरे रंनो 8 जन 9 जन 1 जन 2 जन के बन पुलिस केस रिवो थाना लाइसरि नांला हयरानि खलायो आबो दा पुरानि